खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोरबा रंजादों सोरबा गाबदों सोरबाया नारा नाथार बुज्लायदों आरो नांज्लायदों बेनो जेन राजखान्थि बिसायख'थि फैयोब्ला बैसागनि ना जावरिखांनाय बायदि जावरिखाङो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथि मददगिरि आरो रायजो राजाफोरनि गोसोआबो बेनि गेजेरावनो माब्लाबा समाव गोरोबलायनाय जायाब्ला नारा नाथार बुलायलायनायखौबो नुनो मोननाय जायो थिग बेबायदिनो गरेस्वर मण्डल बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो मैखोमै बुलायलायनाय जायनि भिडिअआ समाज बिजोङाव गोख्रैथिजों गोसारदों भिडिअ नुनाय बायदिब्ला रागा जोंनानै जोदों सौदों बुदों आरो गोबां नाख्रां नासि खालामदों गोबां सामलायनो नाजानायनि उनावबो सामलायनो हायाखै माखासे रागा जोंनाय दैदेनगिरिफोरखौ गोबां रागा जोंनाय महराव नुनो मोननाय जादों गरेस्वर मण्डल बिजेपिनि आफादगिरि समेरेन्द्र शर्मा बिथांखौ रागा जोंनाय आफादगिरिखौ होबथानो थाखाय नाजादों इएम लक्ष्मी दास बिथाङाबो नाथाय गोबां नाजानायनि उनावबो फेलें जानायखौ नुनो मोननाय जादों जेराव गोबां नारा नाथार रागा जोंनानै सौनाय जोनाय बुनाय बायदिखौ नुनो मोननाय जादों नाथाय मा जाहोननि थाखाय बा बबे मोनसे खोथाखौ लानानै बिथांमोननि गेजेराव एसेग्राब रागा जोंलायनाय बुलायलायनाय जादों बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायाखै ओजोंहाय जनायावबो राजखान्थिखौ लानानै अन्थाइ खुबैनाय जाथाय जनायनि ओनसोलारि राजखान्थि दोलो जन जागरण आसाम दोलो बे राजखान्थि दोलोजों लोब्बा थानाय नारी जागरणनि आफादगिरि गीताञ्जलि बरिनि न'आव माखासे सुबुंफ्रा गोसोम गारिजों फैनानै अन्थाइजों गाग्लोबफैदों अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनाय जाथायखौ लानानै पुलिसनो उनाव गसरबो होनाय जादों आरो नायबिजिरनायनि उनाव बे गाग्लोबनाय जाथायखौ जनायनिनो बिजेपिनि बिजाथि भुबन पेगुनि मददगिरिफ्रानो खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों आंनि रुजुनायाव लरेन्स इस्लारिया जोबोद लोरबां बे खोथाखौ बुंथियो हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि आरो दानि क'क्राझार विधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि सेवली महिलारि बिथाङा ओजोंहाय सेवली महिलारिया हाग्रामा महिलारिनि बिसि जानायखाय अनसायनाय मोनदों बेनि अनगा जेबो नङा होननानै बुंथियो लरेन्स इस्लारिया फोरमायथिनो गोनांदि बिसायख'थिनि थाखाय रायजो राजानि सिगाङाव गोबां नुजाथि होदों सेवली महिलारि बिथाङा जेराव बिथाङा फोरमायथिदों दि रायजो राजानिफ्राय जेसेबां अनसायनाय हास्थायदोंमोन बेनिफ्राय बांसिन अनसायनायखौ मोननो हादों आरो क'क्राझार विधानसभा बियाबाव लरेन्स इस्लारिया आंनि रुजुनायाव गोबां लोरबां जायनि थाखाय गोब्राब बादायनाय जानाय नङा होननानै बुंथियो सेवली महिलारि बिथाङा लोगोसे बुंथिबावदि थांनाय 5 बोसोराव लरेन्स इस्लारिनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुदों आं एमएलए इलेक्शनाव देरहायोबा गिबिसिन खामानियानो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाय जागोन लामा सामा बानायनाय लोंनाय दै खुरखानाय बेफोर खामानिखौ मावगोन बेनि उनाव लाइमोनफोर आरो आइजोफोरनि जौगानायनि खामानि मावगोन होननानै रादाय होयो सेवली महिलारि बिथाङा बेनि सायाव फिननायखौ होयो लरेन्स इस्लारि बिथाङाबो बुंथियो दि सेवली महिलारिया सिगांनि समाव बबेबा मोनसे आफादाव खामानि मावनाय बा बबेबा राजखान्थि दोलोजों गैयामोन खालि हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि जानायनि थाखाय रायजो राजानिफ्राय एसे एनै अनसायनाय मोनदों बेनि अनगा बिथांनिया गुबुन जेबो फिल्ड गैया होननानै बुंथियो बेनि अनगायैबो सेवली महिलारिया सप्तासेयाव खेबसे रायजो राजाफोरखौ लोगो हमनायनि खोथा बुंथिदों जायखौ खोनानानै रायजो राजाफ्रा बागदावखांदों जेराव आं एमएलए थानाय समाव एमएलए सिबिथाय मिरुखौ आं बेखेवदोंमोन आरो आफां आसामाव बेनो बा आंनो गिबिसिन एमएलए सिबिथाय मिरुखौ बेखेवदों जेराव रायजो राजाफ्रा फैनानै आंखौ सानफ्रोमबो लोगो हमफैनो हायो एप्लिकेसन होनो हायो आरो आं गैयाब्ला बा आंखौ लोगो मोनाबा खेरानिबो दोननाय जाखायो बेबायदि होननानै फोरमायथियो लरेन्स इस्लारि बिथाङा आरो थांनाय 5 बोसोराव खामानि मावनायनि बेलायावबो लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायथियो दि थांनाय 5 बोसोराव आसाम सरकारनिफ्राय लामा दालां आरो आरसीसी बानायनायनि खामानिखौ मावदों मडेल अंगनवाड़ी सेन्टार गोबां बानायदों मन्दिर गिर्जा बानायदों आरो एमए स्कुलखौ हाई स्कुल आरो हाई स्कुलखौ हायर सेकेन्डारियाव आपग्रेड खालामदों होननानै फोरमायथियो बिथाङा बिजाथि गथायनो थांनाय समावनो मददगिरिफोरनि गारिनि सौख्रांनायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बिश्वजित फुकन बिथांनि मददगिरिफोरनि गारि सौख्रांनायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बिश्वजित फुकनआ सुरपटार बियाबनि बिजेपिनि बिजाथि बिथाङा नमिनेसन होनो थांदोंमोन गावनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै नाथाय फैफिननाय समाव बिथांनि मददगिरिफोरनि गारि इक' गारिया गरीधर गगৈ आरो मानास बरानि सायाव सौख्रांदों जायजों गरीधर गगৈ आरो मानास बराया जिउ खोमानो गोनां जादों गिबियाव बिथांमोनहा गोब्राबै जोखोम जाग्रोदोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोनखौ रैखा खालामनानै देहा फाहामसालि फारसेबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय देहा फाहामसालि फारसे लांबाय थानायावनो देहा फाहामसालि मोननायनि सिगांनो लामायावनो जोबथा हां लायो गिरिधर गगैजों लोगोसे मानास बराया इउपिपिएल दोलोनि आफादगिरि
बा बिटिसिनि बारगाव CM प्रमद बर' बिथाङा MCL देरहाखांनायनि उनाव थांनाय माखासे सान सिगां रायजो सभानि MP जानायनि उनाव आरो दा MLA इलेक्शनावबो बाहागो लादों बा नमिनेशन होनायखौ लानानै गोबां सोंखारि जानो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा। पावार लुबैसुला बे मुंखौ गोबां होनो नाजादों बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा। प्रमद बर'आ गावनो मा जानो नागिरदों बेखौ मिथिया। बिटिसिआव पन्चायत इलेक्शन दंब्ला बेयावबो प्रमद बर'आ एप्लिकेशनखौ होगौमोन, जेराव बिथाङा गावनो MCL गावनो MP आरो दा गावनो MLA मन्थ्रि जानायनि सिमां नुदों होननानै बुंथियो BPFनि बिजाथि रेजाउल करिमा। हाग्रामा महिलारिया बेबायदि नङा, थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनोबो MLA मन्थ्रि जासिदोंमोन, नाथाय बिथाङा बेफोरखौ लायाखै होननानै फोरमायथियो। ओजोंहाय बिथांनि अनगायैबो BPFनि EM गणेश कचारी बिथाङाबो प्रमद बर'नि सेवासि दिन्थियो। प्रमद बर' बायदि गोहो लुबैसुला जेरावबो आं नुवाखैमोन। बिथाङा गावनो दोलोनि आफादगिरि, गावनो बिटिसिनि MCLA, रायजो सभानि MP आरो दा MLA मन्थ्रि जानायनि सिमां नुदों, जाय सिमाङा मोगथाङाव जाफुंनाय नङा होननानै बुंथियो। बिथाङा प्राइम मिनिस्टार जानोबो नाजागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि प्रमद बर'आ रायजो राजानि जौगानायनि खामानि मावग्रा सुबुं नङा, खालि गावनोल' गोहो नांगौ। प्रमद बर'निया दा VIP कालचार सोलिदों, बिथांनि उनाव रायजो राजा गैया। नमिनेशन हैनो थांनाय समावबो बिथांनि उनाव गं15 VIP गारि नुनो मोननाय जादों, जेराव माखासे गारियाव सासे सानै सुबुंखौल' नुनो मोननाय जादों। बिथांमोननि उनाव रायजो राजाफोर गैया, बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव प्रमद बर'आ जेनगोना रोखा होनानै राजखान्थियारि गाग्लोबो गणेश कचारी बिथाङा। जोंहाय जायखि जेखि पावार लुबैसोला बुङा मानो जेबो जेंना गैया बा जेबो जाया होननानै फिननायखौ होयो प्रमद बर' बिथाङा। जायनाखि तामुलपुर बियाबाव प्रमद बर' आरो BJPनि बिजाथि बिस्वजित दैमारिनि गेजेराव जुजिलायनाया जागोन। बे बेलायाव प्रमद बर' बा UPPLनो मानो रायजो राजाफ्रा भटखौ होगोन, बेनि सायावबो प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि नेशनेल पार्टिया गासैबो हारि माहारिखौ नायनो गोनां जायो, नाथाय ओनसोलारि दोलोआ ओनसोलनि खामानि आरो हारिनि खामानिखौ मावनो हायो। बेनि अनगायैबो UPPLआ 5 बोसोर गोजोन लाबोदों, हारि माहारिनि गेजेराव खौसेथि, फरायसालि थानसालि फाहामदों, सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानाय लाबोदों, बेनिखायनो रायजो राजाया मददखौ होगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। NDBनि गोबां सोद्रोमाफ्रा UPPL दोलोखौ एंगारनानै BPF राजखान्थि दोलोआव हाबदों। दतमायाव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि, जेराव UPPL आरो BJPनि गासै 500निबो बांसिन सुबुंफोरा BPF दोलोआव आखाइ हमहैदों मैयानि सानाव। NDBनि सोद्रोमाफोरा UPPL दोलो एंगारनानै BPF दोलो हाबनायनि सायाव बेखौनो फोरमायथियो दि थांनाय 2020 मायथाइयाव NDBफोरखौ लाफानानै गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन। बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जि मोनफुंनांगौ दंमोन बेखौ UPPLनि गेजेरजों मोनफुंनो हायाखै, जेरै 4 लाख जि रिहेबिलिटेशन बेखौ मोनफुंजोबनो हायाखै, मुंख्लं नखरनिया 5 लाख जि रां मोननो गोनांमोन बेखौ मोनफुंजोबनो हायाखै होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो UPPL सोरखारनि समाव जेबो मदद मोननो हायाखै, गोबां दुखु खस्थनि गेजेरजों सोलिनो गोनां जादों, गोबां नासयजानो गोनां जादों। जोंनि दैदेनगिरिफ्राबो जोंखौ मदद होआखै, जायनि जाहोनाव जोंनि सुबुंफ्रा गोदाव सोराव जानो गोनां जादों। सोरबा टट' सालायनो गोनां जादों, सोरबाया दाउ अमानि फायखारि मावनो गोनां जादों। जायनाखि BPF सोरखारा लाइमोनफोरखौ गोबां सुबिदा होदों, बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि आरो NDBफोरखौ उदां खालामनो थाखाय खोथा होदों। बे लेखायैनो BPF दोलोआव आखाइ हमफैदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बांसिन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। औ, नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थि। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोबबाय। अ, दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 690094
9900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों